स' गाइस दिनै गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आं। नोंसोरो थांनायलाव नुनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ। गावनि मुं एबा नामनि नोंसोरो नोंसिनि मबाइलाव वालपेपार माबायदि दोननो हायो एबो 3D आवसो नोंसोरो बेखौ आसिजों थुनानै फिदिंला खालामगोन एबा नोंनि नामनि 3D वालपेपारखौ। स' गाइस होमबा नोंसोरो नायलांदो आरो आंनि चेनेलाव जाय गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौ थुनानै ला होमबाना आङो जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो नोंसोरो नुनो मोनगोन सिगांग्रो। ओंखायनो नोंसोरो साबस्क्राइबल' खालामनानै डाटा बेल आइकनखौबो नोंसोरो थुनानै ला। स' गाइस होमबा नायलांदो बे एप्सखौ नोंसोरो प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामनांगोन आरो नोंसोरो प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामनो गोसो गैयाबाबो टेनसन गैया आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावनो दंखायो होखागोन आं बे एप्सखौ। नोंसोरो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै एप्सखौ डाउनल'ड खालामनो हागोन आरो नोंसोरो प्ले स्ट'रावबो खालामनो हागोन। स' गाइस जों होमबा प्ले स्ट'राव थांसै आङो प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामनानै नोंसोरनो देखायनोसै। ओमफ्राय नोंसोरो जुदि बे एप्सखौ नांगौबा नोंसोरो आंनि डिसक्रिपसन लिंकआवबो दङ। स' गाइस जोङो होमबा सार्च खालामसै। इयाव मा सार्च खालामनांगोन बे एप्सनि नामानो जादों 3D माइ नेम लाइभ वालपेपार होननानै बुङो। स' गाइस जोङो होमबा सार्च खालामसै 3D माइ नेम लाइभ वालपेपार। स' गाइस नै सार्च खालामबाय। सार्च खालामबा बुहुत माने फेक्स एप फैयो। फेक्स एपफोरखौ नोंसोर सिनायनो रोंनांगोन जाहाथे आं नोंसोरनो सिनबोनानै देखायनो। ओंखायनो नोंसोरो बेयाव डाउनल'ड खालामालासिनो नोंसोर आं डिसक्रिपसनाव डाइरेक्ट डाउनल'ड खालामबा नोंसोर फेक एप्सफोरखौ नुनाय नङा डाइरेक्ट डाउनल'ड जागोन। दायो ओंखायनो नोंसोरो आं डिसक्रिपसन लिंकआव डाउनल'ड खालामनाय जाबाय। स' गाइस इयाव नोंसोर एप्सखौ सिनायनो थाखाय आं नोंसोरनो सिनबोनानै देखायनो। नैबे गाइस नैबे एप्सआ बेखौसो नोंसोर डाउनल'ड खालामनांगोन। नैबे गोजौनिफ्रा बेखार गोजा। स' गाइस बेफोर सब बेखार गोजा। स' गाइस नोंसोरो अनलि बेखौसो डाउनल'ड खालामनांगोन। स' गाइस आं डाउनल'ड खालामनानै देखायनोसै। स' गाइस एप्सआ डाउनल'ड जाबाय। दायो आङो नोंसोरनो अपेन खालामनानै देखायनोसै। स' गाइस नैयाव आङो अपेन खालामनानै देखायनोसै माबायदि सेटिं खालामनांगौ माबायदि खालामनांगौ बेखौ आं नोंसोरनो देखायनोसै। स' गाइस अपेनाव थुना होबाय। स' गाइस होमबा बिदि पेज ओंखारगोन नैबे बिदि पेज ओंखारगोन नै इयो इदि फिदिंजायो नोंसोरो बेयाव। स' गाइस जोङो बेयाव नोंसिनि गावनि नामखौ लिरनो थाखाय एबा नोंसोर मा लिरनो गोसो बेखौ लिरनो हागोन नोंसोरो। ओंखायनो आङो आंनि नामखौ नोंसोरनो लिरनानै देखायनोसै गाइस। अब्ला नोंसोर बेखौ लिरनो थाखाय नोंसोर अबेयाव थांनांगोन नोंसोर नायनानै लादो भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय। स' गाइस होमबा जोङो नैयाव थुनांगोन। नैबेयाव कार पेन्सिल बायदि दं बेयाव नोंसोर थुनानै होदो गाइस। बेयाव थुनानै होबाय। स' गाइस होमबा जोङो बेखौ नैखौ जोङो दाननानै जोंनि नाम होबानो बैयाव ओंखारहैगोन। स' गाइस जोङो बेखौ दाननानै जोङो आङो आंनि मुं लेखायनानै नोंसिनो देखायनोसै। हमनानै ला आंनि नेमा महन्त दैमारि। स' गाइस बेखौ लिरखांनायनि उनाव मा खालामनांगौ नोंसोरो नैयाव नोंसोरो बेखौ लिरखांनायनि उनाव नैबे अकेआव नोंसोर थुनानै होनांगोन गाइस। होमबा अके थुनानै होबाय। स' गाइस नै आंनि नेमा नोंसोर उल्था फाल्थाबो खालामनो हायो। नै आंनि नेमा ओंखारफैबाय बेयाव गाइस। बेनोमोन नै आं महन्त दैमारि लिरदोंमोन मोजाङै नाय महन्त दैमारि। स' गाइस ओमफ्राय बेखौ जोङो सेभ खालामनो थाखाय अबेयाव थांनांगोन मोजाङै नायनानै ला। स' गाइस जोङो बेखौ सेभ खालामनो थाखाय नैबे 3 डटआ बेयाव थांनांगोन। होमबा 3 डटआव थांसै आं। 3 डटआव थांनानै बेयाव नोंसोर लिरनाय नुखागोन सेट लाइभ वालपेपार होननानै नैबे आं सिनबोदों जिथुनाखि बेयाव नायबानो जाबाय सेट लाइभ वालपेपार बेयाव नोंसोरो थुनानै होदो। स' गाइस होमबा मोननै पेज ओंखारगोन नैबे जाहैदों डाइरेक्ट वालपेपाराव थांगोन ओमफ्राय नैबे डाइरेक्ट माने सेभ जागोन फाइलाव ओमफ्राय नैबे डाइरेक्ट वालपेपार। स' गाइस होमबा आं डाइरेक्ट वालपेपाराव थुनानै होनोसै। स' गाइस होमबा वालपेपारा सेभ जाबाय। स' गाइस आं बेक खालामनानै देखायनोसै नोंसोरनो। स' गाइस नायदो नै बे आंनि वालपेपाराव थाफैबाय। स' गाइस नै नोङो आखाइफोरजों फिदिंलाबायनानैबो फिदिंलाबायजागोनबो सोर गिदिंलाबायगोन नै गाइस बेयो आंनाव थाफैबाय वालपेपाराव आंनि नामा। स' गाइस होमबा नोंसोरो भिडिअखौ जुदि रोङाखैब्ला नोंसोरो गोदानै बोफिननानै नायबानो जाबाय। स' गाइस आं आसा खालामो नोंसोर रोंखाबाय होननानै आरो जुदि बुजिनाय मोनाखैब्ला नोंसोरो आंनाव कमेन्ट हरबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव जाय गोदान भिडिअ नायदों नोंसोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला मानोना आं बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थायो। ओंखायनो नोंसोरो आपडेट भिडिअ नायनो थाखाय जेब्लायबो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला। स' गाइस भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना हायोब्ला एसे शेयार खालामना हो आंना साबस्क्राइबा बारायथाराखै एसेबां मेहनत खालामना आं भिडिअ बानायदों थेवबो माने साबस्क्राइबा बाराया ओंखायनो नोंसोर अननानै एसे शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' गाइस भिडिअआ एसेनोसै।